Good evening लोगोफोर नै ओइखौ सिनायदोंना सिनायाखै नोंथांमोनालाय सोर दे इयो नैबे खानाय गोलावा सोर दे लोगोफोर सिनायोबा कमेन्ट खालामलाय बे खानाय गोलावा सोर नैबेयाव फैदों आरोना दैलामबारियाव नै सान्दुङाबो बेलासि जा बरियाखा गोबाव सेलायमोन आङो भिडिअ बानायो ब्लग हगारो ओमफ्राय नै दिनै ब्लग गोसो जाबाय सान्दुङा जा मोजां बेलासियाव सान्दुं सायनो जा मोजांथारखा दैलामबारियावहाय सासेयाव नै दिनैहाय माबा भिडिअ बानायनो फैदों मा ड्रेस लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय 1 2 3 go start दे थादो रेडि जादो माबायदि खालामो भिडिअ लादों आला रिल्स भिडिअ बानायफैदों लोगोफोर रिल्स भिडिअ एसे टाइम पासनो बेलासिनि ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो रिल्सखौ खासिबारियाव नै हाग्राबारि हेलौ गुड इभिनिं बयनिसिमबो नै दा बेलासिनि ओरैनो रिल्स भिडिअ बानायफैदों आरोना दैलामबारियाव नै ओमफ्राय बिथांबो दङ ओमफ्राय गोबावसिमोन आंनि ब्लगाव नुजायो ओमफ्राय दिनै नोंथांमोना देखायबाय आं ओमफ्राय नै बेखौ होनबाथाय आं थोनो मोनो आं ओमफ्राय आंबो बानायनोसै रिल्स भिडिअखौ ओमफ्राय जायफ्रा फेसबुक पेजखौ फल' खालामो गैया फल' खालामो आरोना ओमफ्राय इउटुबखौबो इन्सटाग्रामखौबो नङा होनबा जायफ्रा नायखायो जायफोरा भिडिअखौ नायखायो नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय जायफ्रा नाया आरोना गोदान नोंथांमोना नायबानो जाबाय एन्ड आं बेबायदिनो भिडिअ लाबाय थागोन ओमफ्राय माने कन्टेन्टखौनो मोना आरोना इउटुबनि थाखाय मा भिडिअ लाबोगोन मा मागोन ब्लग आरोना बेरायनोबो मोनथ'वाखै नालाय दासान्दि न'आव थाबाय थानाय जादों ओमफ्राय बेखायनो आङो बानायाखै आरोना ओमफ्राय फेसबुकआवबो होखायो आं बे भिडिअखौनो बे इउटुबनिखौ फेसबुकआव होयो आरोना जायफ्रा फेसबुकआव नायबाय थाग्रा फेसबुकआव नायबानो जाबाय ओमफ्राय रिल्स भिडिअखौबो नायबाय थादों रिल्सफोर हगारोबा सेयार खालामना होबानो जाबाय ना ओमफ्राय नोंथांमोननो एसे हायो एसेनो मोजां लाबोगोन नङा होनबा ओमफ्राय नै दा बेलासि आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा ना आं देखायलांनो नाजानोसै मा देखायनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल आलासि देखायगोन आं र' दा आलासि देखायगोन बिथाङा रिल्स भिडिअ बानायो नै सोर दे इयो सिनायदों बिथां फैदों बिथाङा रिल्स भिडिअ बानायदों साइक्लं नों आंनि होनायखौ ओमफ्राय आंबो बानायदों र' आङो थांफिननोसै जों थांफिननोसै आरोना जों गासै साथाम फैदोंमोन ओमफ्राय लोगो सासे फैगासिनो दं आरोना ओमफ्राय नेदोंमोन ओमफ्राय दाबो फैया ओमफ्राय बे फैबानो थांनोसै गुसु आराम ओमफ्राय आङो गोजांदोंबाबो नै सर्ट पेन्टसो गानबावदों आरोना बेखायनो बांद्राय जा लेथ्रा नुदों ओमफ्राय र' आं नोंथांमोननो माबा मोनसे देखायनो नै बेफोर गासिबो सिगां माबासोमोन आरोना गामिखौनो होनजासिगोन माने फिसाल'मोन आरोना बियो दंग' बायदि जाम्फै बायदि आरोना जाम्फै बुंखायोना जाम्फै बायदिसोमोन आरोना ओमफ्राय जाम्फै बायदिसोमोन ओमफ्राय बे जाम्फै बायदियानो बोरैबा खुरख'लांजोब्बाय आरोना